खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 8 डिसेम्बर 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गाव हारसिङै जेबो गोथों साननो रोंनाय नङा। गुबुननि हेफाजाब लानांगोन। मावनो लानाय खामानियाव देबोर नांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, समाजाव मान मोननो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। सोरबा लोगोआ मेगन सागोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुनजों बाख्नाय जानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। जानाय लोंनायाव अब्लाबो सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ बांसिन मावफुंनो हानानै गोजोननायाबो बांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरजोंबा सोंखारि जानो हागौ। मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजाथिगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव गावजों गाव एना एनि फैलायनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। देहाया दिनै मोजाङै थागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोआ जोबोर बाख्नायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफ्रा जोबोर मोजां खौरां मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननाया देबोर नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ खुनुरुखुमै मावनो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिजों खस्थ' मोनगोन। रांखावरियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोनगोन।
नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानियाव देबार नांगोन। गोसोनि साननायफोराबो देबार नांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै मोजां थानाय नङा। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बहाबा थांनो एबा दावबायहैनो गोसो जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन आरो अननाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोसोनि साननाया देबार नांगोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगाया बांगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। जायखि खामानि मावा मानो सानै हयै मावनाया गाहाम। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। मावनो लानाय खामानियाव देबार नांगोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। मान हानिबो जानो हागौ। रांखावरियाव मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव बेले बेजे थासारि सोमजिनो हागौ। गुबुननि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो दावबायनाया मोजाङैनो जाफुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।